जुथाइबे गासिबो समान जाजोबा आरो नोङो गोजौ खदैगार गावनावनो नांगोन। थ' नोंथांमोननि सिगाङाव आं बेफोरनि सायावनो सावरायनो थाखाय दिनै नुजाफैलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो सावरायनो नागिरदों। जोंहा एक्स एनडेभिआनो होन बा गुबुन हान्जानियानो होन, बिथांमोनहा माने बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांग्रा, गावनि देहाखौ फानग्रा आरो ड्राग्स आरो गान्जायाव माने लोब्बा गोनां मानसिफोरखौ दायो नागिरनानै हमगासिनो। थ' बेफोरनि सायाव गाइस दिनै गिदिर केरेक्टरनिफ्राय लानानै फिसा केरेक्टरफ्राबो माने बेफोरबायदि भाइरेल भिडिअनि सायाव भिडिअ बानायनानै हगारगासिनो दं। थ' बिनि सायाव माखासे सुबुंफ्रा गाज्रि मोननाय फोरमायदों आरो माखासे सुबुंफ्रा बे खामानियाव बा बेफोरबायदि भिडिअआव बाख्नायनाय आरो मोजां मोननाय फोरमायदों। थ' बिनि बागैनो नोंथांमोननि सिगाङाव एसे सावरायनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय। नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो, नङाबा बुजिनाय नङा। जोबजासिम नायबासो नोंथांमोना भिडिअखौ बुजिगोन होननानै आं सानो। थ' माखासे सुबुंफ्रा मानि थाखाय गाज्रि मोनदों, माने बेफोरबायदि भिडिअनि सायाव मानि थाखाय गाज्रि मोनदों होननानै बुङोब्ला, जायफोर हमजाग्रा सुबुं एबा सिख्लाफोर बिसोरहाबो इयुन लाइफ दं, इयुनाव संसार जालांनायनि खोथा दं। नोंथांमोनहा जुदि बेफोरबायदि भिडिअखौ भाइरेल खालामना होयोब्ला बिथांमोननि इयुना मा जाहैगोन, बिथांमोननि इयुनाव मा जागोन, बिसोरनि लाइफखौ बरबाद खालामना होनाय जागोन होननानै माने दुखु मोननाय फोरमायदों। आरो माखासे सुबुंफ्रा माने बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांग्रा मानसिफोरखौ माने बेफोरनि भिडिअफोरखौ खुला हगारनांगौ होननानै बुंदों माखासे सुबुंफ्रा। थ' बांसिनानो बेफोरबायदि भिडिअनि सायाव मोजां मोनदों, बिसोरखौ हमनो हानायनि सायाव बाख्नायदों। थ' बेफोरबायदिनो माखासे मानसिफ्रा हेटार्स थाखायो, नोंथांनि भिडिअखौ नायो होननानै बयबो माने नोंथांखौ मोजां मोननानै नायग्रा मानसिबो गैया जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला हेटार्सफ्राबो नोंथांनि भिडिअखौ नायो, माने नोंथांनि सायाव माबाफोर दाय नुगोन नामा, नोंथाङा माबाफोर भुल मावफ्लांगोन नामा, नोंथाङा माबाफोर भुल खामानिफोर मावफ्लांगोन नामा, बेफोरखौ नेनानै थायो। ओंखायनो नोंथांनि भिडिअखौबो नायो, नायनानै माने नोंथाङा जुदि माबा मोनसे एसे भुल जायोबा नोंथांनि भिडिअनि बागै एगेन्स्ट भिडिअ बानायनानै माने हगारना होगोन। बेनि थाखायनो बिथांमोनहा नोंथांनि भिडिअफोरखौबो नायो। थ' खोथाया जाहैबाय, जायफोर बेफोरबायदि भिडिअफोरखौ गाज्रि मोनो, थ' आंनि साननाय बायदिब्ला बेनि सायाव गोबां सोंलु फैयो। माने जायफोर माने बादा होग्रा, बेफोरबायदि भिडिअखौ बानायनाङा होननानै, बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा होननानै बादा होग्रा, बिनि सायाव एसेबाबो माने साननाय फैयो आरोना, गोसोआव डाउट थायो। मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि भिडिअखौ होजानो बानाय मानसिया जानो हागौ बिथाङाबो बेफोरबायदि लाइननिनो मानसि, बिनि थाखायनो बिथाङा बेफोरबायदि भिडिअफोरखौ होजानो बायो। मानो होनना बुङोब्ला दिनै गुबुनखौ हमबाय, गाबोन खिजानि गावबो हमजानो हागौ, हमजानानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव लासिं सिं जानो गोनां जानो हागौ साननानै बेफोरबायदि भिडिअखौ बानायजानो बायोबो जानो हागौ। बे मोनसे सोंलु बायदिसो जानानै फैबाय आरोना। थ' दानिया फैदो गुबुन मोनसे आयदायाव, जायफोरा माने बेफोरबायदि हमनानै ला सोरबा ललिपप जानायावनो हमजानाय होन, बिथांमोनहा माने बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांग्रा, गावनि देहाखौ फानग्रा आरो ड्राग्स आरो गान्जायाव लोब्बा गोनां मानसिफोरखौ दायो नागिरनानै हमगासिनो। दाख्लैबावैसो आरो ललिपप जाबाय थानायावनो नुसननानै हमजालायबाय। सोर नोंसोरलाय? थ' बेफोरबायदि भिडिअफोरनि सायाव माखासेया माने मोखांखौ ब्लार खालामना होनांगौ एबा खोबथेना होनांगौ होननानै बुंदों। आरो माखासेया होनदों बेफोरबायदि
गाज्रि मानसिखौ डाइरेक्ट मोखां देखायनानै भिडिअखौ होनांगौ। मोखांखौ खोबनानै मानो होयो होननानै खायफाया सोंलु खालामो। थ' बेनि सायावनो सावरायगोन। थ' नोंथांमोनहा बेनि सायाव मा सानो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। जायफ्रा माने मोखां खोबथेनानै होनांगौ होननानै बुङो बिसोरनि बायदिब्ला जाहैदों माने नोंथांमोनहा डाइरेक्ट बेफोरबायदि भिडिअखौ हगारनानै माने बिसोरनि लाइफखौ जानाय जाहैदों एबा बिसोरनि इयुना लाइफआनो बरबाद जाहैबाय। नोंथांमोनहा बेफोरबायदि भिडिअखौ डाइरेक्ट बानायना मोखां खोबथेया मा खोबथेया माने डाइरेक्ट मोखांखौ ब्लार खालामालासिनो मोखांखौ दिन्थिनानै भिडिअफ्राव होनानै माने बिसोरनि इयुनखौ माने नोंथांमोनहा फोजोबस्रांदों होननानै माने खायफाया बुंदों जाहैदों आरोना। आरो खायफानि बायदिब्ला माने बेफोरबायदि मानसिनि गाज्रि खामानियाव थांग्रा मानसिफोरनि मोखांफोरखौ भिडिअफ्राव डाइरेक्ट देखायना होनांगौ जाहाथे उनाव जों फस्थायनो गोनां जाया होननानै। मानो होनना बुङोब्ला एसे गोजोन सनानि न'खराव माने बिथांमोन बायदि गाज्रि खामानियाव थांग्रा गाज्रि आखलनि मानसिफोरखौ जाहाथे मोनलांसनफ्लाङा बेनि थाखायनो बिथांमोनहा मोखांखौ देखायनांगौ होननानै बुंदों। मोखां देखायाब्ला माने सोरमोन सिनायनो गोब्राब ना। थ' बिथांमोनहा मोखां नुयोब्ला माने बेनिफ्रायनो प्रुफ हिसाबै माने मोजां मानसि ना गाज्रि मानसि बेफोरखौ हमनो हागोन जाहैदों। बेनिखायनो बेफोरबायदि गाज्रि मानसि एबा गाज्रि लामायाव थांनाय मानसिफोरनि मोखांफोरखौ माने क्लियारै देखायना होनांगौ जाहाथे उनाव मोजां न'खरा सिलिंखार जाया। बेनि थाखाय माने बिसोरनि मोखांफोरखौ ब्लार खालामाजासे खोबथेयाजासे माने डाइरेक्टनो भिडिअ देखायना होनांगौ जाहैदों। थ' नोंथांमोनहा बेनि सायाव मा सानो? ना नोंथांमोनहा मोखां खोबथेना होनायखौ मोजां मोनो ना नोंथांमोनहा भिडिअआव डाइरेक्ट मोखां देखायना होनायखौ मोजां मोनो? बेनि सायाव नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। नोंथांमोनहा जि सानो नोंथांमोननि सानलायनाय आरो बुजिलायनायनि गेजेरजोंनो भिडिअफोरखौ होनो नाजागोन। बिनि सायाव नोंथांमोनहा मा सानो कमेन्टआव नोंथांमोनहा खिन्थाहरबानो जाबाय। थ' माखासेनि साननाय मथे माने बिसोरनि सनानि न'खरा जाहाथे सिलिंखार जाया बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांग्रा मानसिफ्रा एबा गाज्रि मानसिफोरखौ जाहाथे बिसोरनि न'खराव मोनलांसनफ्लाङा बेखौ साननानै माने बिथांमोनहा माने बेफोरबायदिनि मोखांफोरखौ डाइरेक्ट भिडिअ खुलाहै माने जेबो ब्लार खालामालासिनो खोबथेयालासिनो माने डाइरेक्टहै बिसोरनि मोखांफोरखौ देखायना होनांगौ होननानै माखासेया बिनि सायाव फोरमायहरदों आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला एसेनोसै। नोंथांमोनहा हंसते रहे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे। थैंक्स फॉर वाचिंग, लव यू ऑल।